जासिगोन बिफा बिसा गोथार जिउनि मुङाव आं गोदान गिर्जा बेखेवदों नंथाम फाथैबारि बाप्टिस्ट फेल'शिपआ चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि दादगारि हाथिसार ओनसोलनि नंथाम फाथैबारि गामिनि इसोर फोथायारिफ्रा गंसे इसोरखौ बाख्नायनो सिबिनो गिर्जा न' लुफुंनायखौ दिनै थाइखाजरा पेरेन्ट कमिटिनि आफादगिरि आनन्द बसुमतारिया बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै हांख्रायनानै लाबोदों थाइखाजरा एरिया लाइमोन आफादनि नेहाथारि महेश नार्जारिखौ। बे गिर्जाखौ दादगारि बर' मण्डली आरो देबादाङि बाप्टिस्ट मण्डलीआ नांगौमानि अनसुंथाइ होनायनि गेजेरजों गिर्जाखौ लुफुंनो हायो। नंथाम फाथैबारिनि गंसे समायना गिर्जा बेखेवनो हानायाव जायगानि इसोर फोथायारिफ्रा गोजोननाय मोन्दों। लोगोसे बे गिर्जाखौ लुफुंनायनि थांखिया बिबिसिनि गाहाम रादाब फोसावग्रा प्रनय मोसाहारिनि गेजेरजों जाफुंसारनाय फैदों आरो गुबुन गुबुन मण्डलीनिफ्रायबो जे हायो अनसुंथाइ हरदों। जोबनायाव आबसालम बसुमतारियाबो गोबां रांनि मदद होनायनि गेजेरजों बे गिर्जाखौ लुफुंनो हादों आरो उननि समावबो दादगारि बर' मण्डलीआ बाजेट जाब्ला गुबुन गिर्जायावबो बेबादि लुनानै होगोनखौ थांखि लागोन होननानै दादगारि बर' मण्डलीनि फालक रबिन बसुमतारिया बुंथियो। बिसेस आं दादगारि बर' बाप्टिस्ट मण्डलीनि फालक। जों मोनसे समाव जानुवारिनि जों 17 थारिखआव जों नैबे हादान जायखौ नं 3 फाथैबारि होननानै बुङो बावहाय माखासे फोथायारिफोर बावहाय दङमोन। बिनिफ्राय बिसोरो गिर्जाखौ साधारन माने प्लास्टिक खोंनानै हाबनाय नुनायखाय जोङो दादगारि बर' बाप्टिस्ट मण्डलीआ गंसे गिर्जानि गोनांथि साननानै जों मण्डलीयाव सावरायनानै जास्ट एसे खम सम खरसा खालामनानै इसोरखौ खुलुमनो थाखाय गिर्जा न' गंसे लुनानै होनाय जादों आरो ओमफ्राय बेखौ दिनै 13 थारिख बुधबार दिनै बेखौ अपेनिं खालामनानै होनाय जाबाय। दा सिगां दादगारि बर' बाप्टिस्ट मण्डलीआ लुनो आवगायदोंमोन। बेनिफ्राय माखासे समाव फैसानि एसे सर्ट जानायाव देबादाङिनि बाप्टिस्ट मण्डली बिथांमोनहाबो जोंबो लुनायाव हेफाजाब होनो होननानै बिसोरबो जोंनि दादगारि बर'जों समान समान आखौनो मावफानानै कमप्लिट खालामफानानै होनाय जाबाय। डनेट खालामनायाव फ्राय बुंनो थाङोब्ला गोबां मानसिफोरनि डनेट दङ जायफोरा माने गावनि बेक्तिगत फैसाफोरखौ सोरबा 5,000 होदों, सोरबा 3,000, 2,000, 1,000 होदों। ओमफ्राय गोबां मानसिफोरनि बेबायदि डनेट होनाय दं आरो। एक्सुवेलि जोंनि दादगारि बर' बाप्टिस्ट मण्डलीआ जेब्ला जोङो मोनसे बोसोर सफैयो बे समाव जानुवारि फेब्रुवारियाव जोंना बाजेट जायो। बेनिफ्राय बाजेट जाखाङोब्ला जोङो अहायबा लुनानै होनो गोनां दङब्ला गोबांनि बाजेट नङाब्लाबो जों बिदिनो 1.5 लाख 2 लाखफोरनिखौ नाजायो आरो। दा नैबे दिनैनि अपेनिं खालामनाय बे गिर्जायाव गैयाब्लाबो दा 20 घरा बिसोरो बेवहाय हाबसिगोन आरो हाबबायबो आरो दिनै। बिसेस बे गिर्जाखौ लुना होफैनायाव जोंनि दादगारि मिसन स्टेसनाव थानाय प्रनय मोसाहारिनि आखाइ दङ। जाय बिथाङा बे जायगाखौ नायबिजिरफैदोंमोन आरो बिथाङा बावहाय गिर्जा गैयैखौ नुलांदों आरो बे जोंनि दादगारि बर' बाप्टिस्ट मण्डलीआव जोंजों रायलायदों जे बे जायगायाव बेबायदि फोथायारिफोर दङ, गिर्जा गैया, मा खालामब्ला मोजां जागोन नैबेखौ जोंनो फोरमायनाय जादों। बेनि गेजेरजोंनो आरो बे मिसनारिनि प्रनय मोसाहारिनि गेजेरजोंनो जों नायफैनाय जाबाय। बिनिफ्राय जों लुनानै होगोनखौ जों थांखि खालामबाय आरो लुनानै दिनै कमप्लिटानो जाबाय आरो। सिगाङावनो आफा इसोरखौनो हामबाय होबाय। बिनि अनगायै दैदेननायजों दिनैनि जि बिसेस बे गुबुनफोरनि थाखाय नङाब्लाबो दिनैनि बे गामि 3 नम्बर फाथैबारि गामिनि गेजेराव गंसे गोदान गिर्जा न' फेल'शिपखौ बेयाव गायसननाय जाबाय आरो बेखौ दिनै फोथारनाय हाबाफारि खालामनानै मेहेर गोनाङै बेखौ जाफुंहोनो हानाय जाबाय। भबिष्यतआव बे गिर्जायाव जेब्लायबो सोरजिगिरि आफा इसोरखौ बाख्नायबाय थानो हाथोंसै। बे फाथैबारि गामिनि साफ्रोमबो फोथायारि बेक्तिफ्रा जि आसा, जि थांखि, इयुनाव जों जि मोनहैनांगौ मोनसे आसा, बे आसाखौ जों जाफुंहोनो हायो।
बेयाव नोजोर बोनानै जेब्लाबो इसोरखौनो बाख्नायबाय थानो हाथोंसै आरो बेजों गावनि जिबननि लाब बा उन्नति जानायखौ मोननो हाथोंसै। दा बे गिर्जा फोथारनायनि गेजेरजों बेखौनो बोसोन होनाय जाबाय। जेरैबायदि बोसोन होबाय बेखौ लानानै जेब्लाबो आवगायलांनो हाथोंसै बे फोथायनायजों जों इसोरनि रायजोआ फेहेरजानांगौ बादि आरो जोंनि बिबिसिनि जि थांखि जि नोजोर बेबायदि सेन्टिनारि जुबिलिसिमाव जेरैबायदि मण्डलि एरनांगौ दङ आरो बिदिनो 200 जनसो एभेन्जेलिस्टफोर लानांगौ दङ। बेखौ लानानै बेबायदिनो मण्डलि गायसननायनि थांखिफोर दङ। दा बे थांखि खालामनाय बादियै दिनै बिथांमोना जेरै देबादाङि आरो दादगारि बिथांमोना बेबायदि मैखोम बाहागो लानानै दिनैनि बे फेल'शिपखौ बेबायदि लुखांनानै फोथारनाय जाबाय। बिनि थाखाय बिथांमोनखौ इसोरा गेदेरथार बोर होथोंसै। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जे.डि. उइलियाम्स गोजौसिन इंराजि फरायसालियाव KGA थाखोनिफ्राय 11 थाखोसिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थानायनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबरेटरि, अडिटोरियाम हल एन्ड लाइब्रेरि रुम, गेम एन्ड स्पर्ट्स आरो मिउजिक क्लास, कचिं एन्ड टिउसन खाबुखौ मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय जे.डि. उइलियाम्स गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9957771276 7002655105 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।